बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय 25 नं बागानफारा बियाबाव BTCLनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ माव बिथांखिफोरखौ बेखेवदों। बिटिआर सरकारनि बायदि बिफाननिफ्राय 25 नं बागानफारा बियाबनि आवथायाव लुफुंजानाय माखासे माव बिथांखिफोरखौ बेखेवनानै होयो BTCLनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। दिनै मोनसे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बागानफारा बियाबनि उत्तर बर'सिलार बालासुपायाव थानसालि, गरामारा पवन इफार गुदि फरायसालियाव गोदान थाखो खथा, थालकुसिनि थारेराम बर' गुदि फरायसालियाव थाखो खथा, बागानफारा दैमालु गेजेर फरायसालियाव थाखो खथा, ब्रह्म जयन्ती आश्रम बागानफारा, ब्रह्म मन्दिर नबस्ति, बाथौ आश्रम नबस्ति, गणेश मन्दिर सोनाजुलि, सुबनखातानि सौखि लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव गेदेर गेट बायदिखौ रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय बेखेवनानै होयो। बे हाबाफारिफोरखौ मावफुंनानै होनाय समाव बुंथिगिरि खाथिराम बर'आ माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै होयो। खाथिराम बर' बिथाङा बुंथियोदि बेरेखा दोलोनि सोद्रोमाफोरा बिटिआर सरकारखौ जेबो खालामनो हायाखै, खामानि मावनो हायाखै होननाय बाथ्राफोरा जेबो जुक्ति गैया। नंखाय बाथ्राजों रायजोफोरखौ थगायनो नाजायो आरो गोबां खामानि मावनायखौ नुनानैबो नुयैबायदि ससमा गोसोम गानो, गोसोम ससमा गाननायखायनो जेबो नुवा। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों बिटिआर सरकारा गोबां बिथांखिफोर लानानै जौगाथायनि बायदि बायदि मावथांखिफोर फोसावनानै खामानि मावगासिनो आरो मावलांबाय थागोन होननानै बुंथियो खाथिराम बर'आ। दिनै जोंनि 25 नं बागानपारा समस्ति बे 25 नं बागानपारा बियाबनियाव जोङो फुंनि 8 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगा 30 मिनिट बेसिम जोंहा माखासे मानि गोदानै खुन्थिया गायसननाय आरो माखासे जोंहा कमप्लिट जानाय जाफुंनाय बेबायदि माखासे मावबिथांखि जोङो दिनै बेखेवदों। दिनै जोङो नैबे समाव आङो बागानपारा ब्रह्म मन्दिर ज्योति आश्रम बेवहाय दं। बेवहाय 5 लाख रांनि मोनसे अनसुंथाइ दङ आरो बे अनसुंथाइजों बिथांमोना नैबे ब्रह्म मन्दिरनि जि गेट बे गेटखौ बिथांमोना बानायनायनि अन्थाइ खुन्थियाखौ गायदों आरो 2023 आरो 2024 मायथाइनि जि रां बावजा बे रां बावजायाव नैबे एखे मन्दिरावनो 25 लाख रांनि ब्रह्म मन्दिर बानायबाय थादों। आरो बेनि आगोलाव जोंहा आं सफैयै समाव जोंनि TCLCCनि चेयारमेन बिथां सादन बैस' बिथाङा जोंनि समस्तिनिनो खोला जोबथारनायाव मोनसे हरि मन्दिर, बेनि उनाव मोननै गुदि फरायसालिनि BTC सरकारा जिहेतु प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सरकारा गोदानै थाखो खथा लुनायनि जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिया दोङो। दा बे हिसाबैनो 26 लाख रांनि पाबनैपार गुदि फरायसालि, थेरेराम बर' गुदि फरायसालि आरो दैमालु गेजेर फरायसालि बे मोनथाम हाबाफारिया इतिमध्य मावखांबाय आरो दान्दिसे उनाव जोंनि अदला VCDC आरो सुबनखाता VCDC बे अदला VCDC आरो सुबनखाता VCDC बेवहाय जों आरोबाव बेबायदि खामानि जोङो मावनो थांगासिनो दोङो। बेवहाय डिसक्रिसनारि फान्ड, बे डिसक्रिसनारि फान्डजों बाथौ आश्रम गोजौ फरायसालि नबस्ति बेवहाय 10 लाख रांनि न' लुनाय जादोंमोन, बे कमप्लिट जाबाय, बेखौ लुफुंनाय जाबाय, बेखौ बेखेवगोन दिनै फरायसाफोरनो थाखाय हगारनानै होगोन दिनै। आरोबाव ब्रह्म मन्दिर नबस्ति बेवहायबो हाबाफारि दं आरो बेनिफ्राय जोंहा सुबनखाता VCDC सनाजुलि होननायाव बेसेबांबा आगोलनिफ्रायनो बेवहाय मोनसे गणेश फुजा जायो, गणेश फुजा खालामो बिथांमोना आरो बेवहाय मोनसे जौसां, बे जौसांखौ नांगौ जादोंमोन, बिथांमोना आगोलनिफ्राय बिबाय थादोंमोन, मोनाखैमोन। नाथाय नैबे 2025 आरो 2026 मायथाइनि जि डिसक्रिसनारि फान्ड, आंनि स्पिकारनि बे डिसक्रिसनारि फान्डजों बेवहाय 10 लाख रांनि मोनसे जौसां बेहाय बानायनाय बेनि अन्थाइ खुन्थिया गायगोन। आरो जोबथा हाबाफारिया जादों जों गासैबो मोनथियो बे जोंनि 25 नं जे बागानपारा बियाब बेजों भुटान आरो सुबनखाताजों नांजाबना थानाय मोनसे सौकि जोंहा इक' टुरिजिम मोनसे ओनसोल दोङो, टुरिस्ट स्पट मोनसे दं। दा बेवहाय टुरिस्ट स्पटआव जों बेवहाय जि गेट, बे गेटखौ जोङो मोजाङै बेवहाय बानायनो नागिरदों आरो बे हिसाबैनो नैबे
2025 आरो 2026 मायथाइनि जि रां बावजा बे रां बावजानि गेजेरजों बेवहाय 10 लाख रांनि मोनसे गेट बानायगोन। दिनैनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिया बेखिनि आरो जों नुनो मोन्दों बिथां प्रमद बर'नि जि सरकार सामलायनाय सरकार सालायनाय दिनैनि समाव बेनि जि मोनसे जाफुंसारनाय बे जाफुंसारनाया जोंनि 25 नं बागानपारा बियाब बेवहाय जि थांनाय 4 बोसोर 7 मास बे 4 बोसोर 7 मासाव गोबांथार जौगालु हाबाफारिया जोंनि बे 25 नं बागानपारा बियाबाव जादों। आं बिनिखायनो जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांखौ नोंथांमोननि जि खौरां बिजों बे खौरां बिजोंनि गेजेरजों हामबाय होनदों साबायखर बावदों आरो फैबाय थानाय जिखिनि सम बेवहायबो जों बिदिनो खामानिखौ मावलांनो हायो आं बेखौ बिथां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम आरोबाव माने आर'ज थाबाय आरो दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव गासैबो बाहागो लादों नोंथांमोनाबो बाहागो लाफैदों आं हामबाय होनदों साबायखर बावदों। बेयो जाहैबाय मा नंगौबाबो नङाबाबो बेयो माने बेरेखा हान्जानि बुंनाय। दा जोङो नाय दे जोंनि 25 नं बागानपारा बियाबनि जौगालु हाबाफारिनिखौल' नायालासिनो जोंनि जि 25 नं बागानपारा बियाबनि जौगालु हाबाफारिखौ माने बुङोब्लाथ' जोङो बुंनानै फोजोबनो हाया जौगालु हाबाफारिखौ बुङोब्ला बुंनानै फोजोबनो हाया। दा जोङो नायदि बिटिसि लेभेलाव माने बिटिआरनि जि बिटिसि सरकार बे लेभेलाव थांनाय समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय जि सरकार बे सरकारनि समाव माने स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बे स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जिखिनि माने जिखिनि फान्डिं बे फान्डिंनि बाहेरै बेवहाय जेबो माने डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसखौ नुवाखैमोन जेबो डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसखौ नुवाखैमोन। नाथाय आथिखालाव प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय सरकार बे सरकाराव खिन्थु जोंहा माने बिटिसि सरकारा गावनो गाव मोन 32टा फ्लेगशिप स्किम दोङो जों जि जायगायाव गसंनानै दोंबाय थायो दा बेवहाय 25 लाख रांनि मन्दिर ब्रह्म मन्दिरखौ सोलिदों। गोदो हाग्रामानि समाव बेबायदि मन्दिर थानसालि लुनायनि जिखिनि माने मावथांखि बे मावथांखिया गैयामोन बिथाङा माने प्लेनिं गैयामोन बिथांनियाव बेबायदि माने माखासे आसनि गैयामोन आरो जायनि थाखाय बेबायदि आसनिफोरखौ मावनो हायाखैमोन। दा नाथाय जोङो नुदों दे बेवहाय खालि थानसालिल' लुवाखै बेवहाय खालि ब्रह्म मन्दिरल' लुवाखै दा बेवहाय माने सोलोंथाइ माने गासैबो बिथिंनि जिखिनि डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस इनफ्रास्ट्राक्चारेल डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस माने बेवहाय मा होननानै बुंदों लामा बानायनाय जाम्फै बानायनाय दालां बानायनाय बेवहाय माने स्कुल न' बानायनाय कलेज न' बानायनाय ना बेवहाय माने मा होननानै बुंदों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रां अनसुंथाइ होनाय आबादारिफोरनो माने रां अनसुंथाइ होनाय फालांगियारिफोरनो माने रां अनसुंथाइ होनाय माने गासैबो बिथिङाव फरायसाफोरनो माने स्कलारशिप होनाय माने बड'फा सुपार 50 आथिखालाव सुपार 100 बेनि गेजेरजों बिटिआर ओनसोलनि माने गोरिब आरो दुखिया आरो जिखिनि माने ब्रिलियेन्ट जिखिनि स्टुडेन्ट बे स्टुडेन्टखौ माने जेरैबायदिहाय माने इउपिएससिनि थाखाय एफिएससिनि थाखाय JEEनि थाखाय आरो मा होननानै बुंदों निटनि थाखाय जेरैबायदि कचिं होनांगौ बे कचिं होनाय हाबाफारिया जाबाय थादों आरो जोंनि नैबे 25 नं बागानपारा बियाबावबो निट कचिंनि गेजेरजों माने मेडिकेल कलेजाव सिलेक्सन जानानै एडमिसन लानानै 1 बोसोर माने बियो दा क्लास लागासिनो दोङो डक्टर फरायगासिनो दोङो आरो बे इउपिएससिनि जि कचिं बे कचिंखौ दिल्लीयाव कमप्लिट खालामनानै फैबाय। दा गुबुन गुबुन जिखिनि माने बादायारि जिखिनि माने आनजादफोर बे आनजादफोरखौ होगासिनो दोङो जों नुनो मोन्दों दे गमामायैनो नैबे आथिखालाव जि माने बेरेखा हान्जा बे बेरेखा हान्जाया जेसेबांनो बुङाथों मानो नाथाय प्रमद बर' बिथांनि जि सरकार प्रमद बर' बिथांनि जि दैदेननायाव जिखिनि माने 4 बोसोर माने 7 दान बेखिनि समाव खिन्थु गोबांथार जिखिनि जौगालु हाबाफारि बे हाबाफारिया जादों। दा आं बेखौनो बुंबाय थायो दे मा होननानै बुंदों बेरेखा हान्जाया सानफ्रोमबो गोसोम ससमा गानबाथ' गोसोमानो नुखागोन ना बिथांमोननि सिन्ताधाराया जिहेथु बिदिनोखा गोसोम ससमा गानो बे गोसोमखौनो नुगोन माब्लाबाबो बिथांमोना माने गोजों ससमा गाननो सोलोंनाय नङा आरो बिथांमोना सानफ्रोमबो गोसोमखौनो नुबाय थागोन।